बावहाय आंनो आर्मी आरो फौजी आरो नैबे बेटालियन पुलिस आरो मिलिटारि रिलय बेफोरो दिनै गावसोर उपकारखौ मोननायलाय गावसोर एसेबां इन्टारभिउ आरो दिनै नाजासेयावबो जाफुङैलाय दिनै जाफुंनानै आङो बेबायदि अनसुंथाइखौ मोनदों सार जाय जायहा साख्रि बाख्रिखौ मोनबाय आरो जाफुंबाय जों बे नंखाय बाथ्रा मिसा बाथ्राखौ आं बुङा मन्दिरनि समाय आंहा मन्दिर दङ रायजो राजाफ्रा सिगाङाव फैनायफ्रा बेसेननि थाखाय एसे खोथाखौ बुंदों आं बेखौ एसे क्लियार बुंना होनि आजां गाजां गिदिर गिदिर बेमार फैयो टिउमार केन्सार बायदिसिना पेरालाइज जानाय मा जानाय सब फैजोबो आरो बै जायफोरनाखि फाहाम फैदों बिसोरो आंहा बेमार हामाखिसै होननानै फन हरबाय बायदों नामा दासिम हराखै आंनाव माने फन हराखै रावबो जे नों भिडिअ बानायनाया जों मुलि लायदोंमोन नाथाय हामाखिसै होननानै आंनाव रावबो जोंनि फन हराखै आरो दावराव दावसायाव एसे बादा हरदों आं बेखौ फिन बुंफिनबावबाय दिनै बेखौनो खोनासंनानै आरो जाय जागासिनो बिसोर आराम जागासिनो माखासेया हामथारबाय आरो माखासेया रानियाव सोलिगासिनो नोंथांमोन आङो दिनै चिरांनि उथ्रिसार शिव मन्दिरावहाय आङो दिनै थामथि खेब आगान होफैदों आङो दिनै मिथिनो लागोन जे नैबे चिरांनि अक्सिगुरि गामिनि उथ्रिसार शिव मन्दिरावहाय गोबाव समनिफ्राय बाहाय माखासे गोबां रोखोम बेराम आजारखौ फाहामथाय माने होबोनाय आरो गोबां माखासे प्रुफ बेयो दिनै सफैबाय आरो बे प्रुफआ आंनावबो दंसै दा बेनिखायनो आङो दिनै थामथि खेब आंनि बे मन्दिरनि बिगोमा उथ्रिसार शिव मन्दिरनि बिगोमा आङो बिथांनिफ्राय आङो मिथिना लानो लुगैबाय आरोखि दा मन्दिरा मा रोखोमनि माने हालोदाव दंबावो थारमाने दा बेरामफोरखौ नायफिनबाय नामा एसे समाव माने दावराव दावसि बोथोरखाय थाथ'दोंनाय खोनादोंमोन बेनि सायाव मा खुलुमबाय गिबियावनो आंनि खुलुमनायखौ नाजावदो आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिनानावमोन आं दिनै बेखौनो फोसावहरनो नागिरोदि नोंगौ रायजो राजाफोर आङो सिगाङाव नैबे दावराव दावसि जानायाव आं बन्द खालामदोंमोन दा आङो मन्दिरखौ अपेनाव खालामफिनबाय माने खुलिगासिनो दङ दा बिनि गेजेराव आं गोबां बेमार आजारखौबो फोसाबगासिनो दङ आरो आं फोरमानखौबो हरगासिनो दङ दिनै दाब दाब जायगानिफ्राय फैनाय आइ आफा रायजो राजाफोरा मोजाङैनो आंखौ सापर्ट होगासिनो आरो हामनायखौबो प्रुफ मोनगासिनो बुंलांनो सानदों दि आइ आफा रायजो राजाफोरनि सायाव डिक्लेयार होलांनो सानदों आइ आफा रायजो राजाफ्रा सिगाङाव फैनायफ्रा बेसेननि थाखाय एसे खोथाखौ बुंदों आं बेखौ एसे क्लियार बुंना होनि बेसेननि थाखाय जोङो नांगौनि अफार लायाखै आरो बेहाय मानो लानो गोनां जादों होनबा जोंनि नांगौ बायदि जे सक्ति मुलिबान बेफोरखौ जोंनो नांगौ जायो आरो जों माखासे बेवहायनो थानाय आश्रमनि नैबे मन्दिराव थागिबि जोंनि फिसाफोरखौ आङो फोसाबनायजों लोगोसे खांफायो बाफायो माने बिसोरनोबो आं सैज' दानि हरो दिनै बेजोंनो लोगोसे रां रुफाफ्रा एसे खरा थाङो आरो बुरजा थाङो आरो बे हामनायाबो बिनि गेजेराव आं बुंलांसै माखासे खोथाखौ आं आइ आफामोननि सिगाङाव बुंलाङो दि दिनै आङो मन्दिरनि गेजेराव मा माया हामदों आङो सुथ्रु हिंसानि गेजेराव सोरबायाबा दिनै जे गोदबनानै दं बा गबबनानै दं बिसोरबो मोजाङाव फैदों आरो न'खरनि जेंसि जाबोर दावराव दावसि बेबो समाधानाव फैदों आरो सोरबा साख्रि बाख्रि मोननायाबो फैदों आरो बेफोरनि गेजेराव फरायनाय लिरनाय हायैयाबो फैदों बेफोर गासैबो उपकार मोनदों सारमोननिसिम आं बेखौनो फोरमायहरो आरो बेजोंनो लोगोसे आं बुंबावनो सानो दा बिनि गेजेराव जे मुलि दारनखौ जों गोसो जानानै हरा आरो जों मावाबो दा बिनि गेजेराव आइ आफा इसोर भगबाना जोंनो नामखौ खोन्थालाङो आरो जेब्लाबो जोंनो होफैबाय थाखायो देनावनो जोंनो होफैबाय थायो बेहाय जोङो नामखौ लिरनानै जों खांनानै जों लोगो लेवा दिनै बे आश्रमाव 10-15 जन 20 जनसो मानसिफ्रा ज' जानानै जों बेखौ बानायनानै हरनाय जायो आरो जों बेखौ अनलाइन हरनो हाया माखासे जानाय नेमफोरखौ आइ आफा रायजोफ्रा मिथिया ओंखायनो जों फैनानै टस बेस लांफैयोबा मुलिनि थाखायबो खौरांखौ मिथिबाय जोंनाव गिबियावनो डाक्टार हाया अजा हाया केन्सार टिउमार पेरालाइज फाइल्स आरो उदै सानाय खर' सानाय आथिं सानाय दिनै प्रेसार स्ट्रक सुगार आरो मानलु मानला गासैबो आरो स्टननि बेमार आरो दंनाय मानि बेमारखौनो जों फोसाबगासिनो दं गाज्रि गोफोनखौ जों फोसाबगासिनो दं आरो मोजाङावबो फैबाय आरो उपकार गोबां मोनदों बे मन्दिरानो आंनि थागिबि आरो इसोर भगबान दं आं माब्लाबाबो असैथो लामाजों थांनो सानाखै सैथोजों थांगासिनो दं आं दाख्लैसो आरो मन्दिर गोदान अपेनिं खालामबावबाय बावहाय आंनो आर्मी आरो फौजी आरो नैबे बेटालियन पुलिस आरो मिलिटारि रिलय बेफोरो दिनै गावसोर उपकारखौ मोननायलाय गावसोर एसेबां इन्टारभिउ आरो दिनै नाजासेयावबो जाफुङैलाय दिनै जाफुंनानै आङो बेबायदि अनसुंथाइखौ मोनदों सार मोननो हायो माने जायफोरना साख्रि बाख्रि मोनबाय बिथांमोना नोंथांनाव फैनानै उपकारफोर होफैबाय औ आं मिसा खोथा बुङा आं सैथोखौनो बुङो दा नोंथांमोना खोनाखाबाय आं दा नैबे मन्दिराव थाग्रा जा फुजारि माखासेफोर दङ आं बे फुजारिफोरनिफ्रायबो माने सोंना लानोसै मानोना बिथांमोना एकदमबारे मा होनो बेमार आजारफोरखौ बिथांमोना मिथिगौ मा रोखोमनि बेमारनि मुलि लाङो नङा होमबा दा बेनिखायनो आङो बिथांमोनाव सोंनोसै आरोखि खुलुमबाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोर दा जोङो नैबे उथ्रिसार शिव मन्दिराव जों थायो जों दानिल' नङा आरो जोङो
बेयाव थानानै माबायदि बेमार फैयो माबायदि बेमार फैया जोंसो मिन्थिजोबो जोंहा नैबे गुरुआ जाहैबाय इसोर गाखोबा जेबो मिन्थिया ओमफ्राय दा जोङो थानाय हिसाबै जोङो बे उथ्रिसार मन्दिराव थायो जोङो बैराथि दौरि जों थायो बे मन्दिरावनो दा बेहाय सोरबाया आजां गाजां गिदिर गिदिर बेमार फैयो टिउमार केन्सार बायदिसिना पेरालाइस जानाय मा जानाय सोब फैजोबो आरो दा बेयाव फैनायाव बेहाथ' जोंहा आफायाथ' मिन्थिया बाबाया गुरुआथ' मिन्थिया दा जों मिन्थिजोबो जों नुजोबो दा जोंहा इसोरफ्रा मा माखौ खिन्थायो होनबा जोङो बेफोराव मिन्थिबाय जोङो आफामोनहा आइमोनहा खिन्थाबाय ओरैबायदि मुलि हर होनबा जों हरबाय ओरैबायदि खालाम होनबा ओरैबायदि खालामबाय जोङो मुलि सान्थि बायदिसिना मा हरनांगौ माजों फोसाबनांगौ जों मिन्थिजोब्बाय आरो जों दा बेखौ गासिबो बेमाराथ' हामि जायाखै जोंनो बेयावनो थाबाय थानाय जों मिन्थिजोबो आदि गुदि गासिबो सोब बेमारानो दा हामगासिनो दङ जों प्रुफआ आजां गाजां लागासिनो दं आरोखि सोरबा थाम्फै बालायनायफ्राबो फैयो सोरबा गब्लंनायबाबो फैयो नाथायबा हले जोङो बेखौ मुलि दावालिजों आइ आफामोनाव सोंनानै फिननानै बेनो मा मुलि हरनांगौ होनना सोङो जोङो ओमफ्राय बेहाय मा मुलि हरनांगौ आइ आफामोना खिन्थाना होयो आरो होनबाय जानाखि नोंसोरनो थाबिस गाननो फैयोबा जों जानाखि जोङो इसोरनि मुङै जों 500 थाखा लायो फुजा होफैबा बे दुगैनायाव जों 500 लायो माबोरै होनोबा बे दुगैनायाबो जों मुलिजों गोजा मुलिजों थुखैयो जोङो आरो बे थुखैनानै सोरबायाबा मोदोमखौ एसेबो रेङाखैबो होनो हाखाया आरो जोङो डाइरेक्ट होनखायो जोंनि बोसोनखौ मानिबानो बेमारा हामि गैया जोंनियाव दा सोरबा बायदिया मुलिखौ लांनानै थाबिसखौ गाननानै जों बुंनायखौ खोमा लायालासेनो बारगा हाबाफारि मावोबा बेनाव जुफैनाय नङा गोबाव जाबाय जोंनि आखाइजोंनो मावनो मोननाय दांनो मोननाय बिदिनो बेमार आजार फाहामनाय आरो मन्दिराव जोङो आफा गुरुजों थाफानानै जोङो मा बेमार लाबोयो मा बेमार लाबोआ जोङो नुजोबो आफा गुरुआ खोन्थालांबा जों बुंगोन बेहाय ओरै जादोंनो ओरै जादोंनो नोंसोर ओरै लांनांगोन होनबानो नोंसोर मोजां जागोन होननानै जों खोन्थायो बे जाय मानसिया बेमार जानानै फैदों बिसोर गथ' फिसाफोरनो आरो जों जायगायावनो सान्थि लोंहोयो थाव नानानै हरो सानाय सुनाय जादोंबा आरो खर' गिदिंनाय जादोंबा सान्थि लोंहोबाय दासोमबाय आरो जोङो थुखैहरो मुलिजों थुखैयो मुलिजों थुखैनायावनो जायफ्रा आया जाया जानानै फैदों न'फ्राव बार गाज्रि बा माबा मोनसे नांनानै गावबा ग्रहफोर नांनानै आया जाया जानानै फैदों बेखौ जोङो सान्थिजों थुखैयो आरो सान्थिजों दा जोंनि आखाइजोंनो जोङो गारिनिफ्राय जों बख'लायनो मोनो मानसिखौनो एखेबारे थाबायनो हाया मानो हाया आथिं बुनाय उदै देरनाय आरो बिदिनो मेगन नुयै थखन थुलायलायनाय बेफोरखौबो जोङो माने जायगायावनो मुलि दौनानै बिनि मेगन नुयैखौ जों नुहैयो 80 बोसोरनि सासे बुरैमोन आरो बे गुवाहाटि हस्पिटालाव लांनानै बे थैबाय होननानै बुंदोंमोन डाक्टारा बेखौ जोंनिसिम फैनानै बिसिनि न'खरनि मानसिया जोंनिसिम फैनानै इसोरनाव एसे सोंनाय फिननाय लानो होननानै फैनानै बिस्रा माबा फैनानैहाय सोंफैबाय सोंनानै जोंनिफ्राय सान्थि लांनानै थावनानै लांदों ओमफ्राय बे बुरैया खनथाम जों सारनो थिनदों सारनो थिननानै खुगाखौ सेरखावनानै दौ आरो बिनि देहायाव गासिबो सान्थि सारजोब आरो थावा फुननानै हो होनना बुंदों जों ओमफ्राय बिसोरो मावहैनानै 1 घन्टासोनि उनावनो बे बुरैया मेगन नायदों आरो बे लोगो लोगो गावनि जानाय आदारखौ बिनानै जादों जाहैदों माने जों दा फोसाबगासिनो नालाय रावबो जेबो दाजाथों होननानै बयबो मोजाङै मोजां थांनानै थाथों आरो साख्रि बाख्रियाबो मोना नङा मोनगासिनो दङ नोंथांनाव दिनैसिम बै जायफोरनाखि फाहामफैदों बिसोरो आंना बेरामा हामाखिसै होननानै फन हरबायदों नामा दासिम हराखै बिसोरो नै दहायसो हरबावदों बाक्सानि माने ग्रहनि थाबिस लांदों नालाय बिसोरो फिसाया गावना आलां जालांमोन जाहैदों बिराद न'आव थायामोननो सुखुवामोननो जों बाहाय ग्रहनि थाबिस हरफादों ओमफ्राय गथ'आ लेखा फरायनो गोसो जायामोन सरस्वती बिमाया गोबायाखैमोननो आफा गुरुनियाव सोंनाय फिननाय लानानै बिसोरो सोंनानै फिननानै थाबिस लांदों थाबिस गंनै लांनानै दाना बिनि फिसाया ग्रहनिबो लांफाबाय नालाय दा बियो थांबाय जाहैदों कलेजाव थांबाय मोजाङै दहायसो खोन्थाहरदों आरो अब्ला नोंथांमोना खोनाबाय दिनै बैराथि आरो दौरि फुजारि बिथांमोना दिनै क्लियार खोथाखौ बुंखाबाय आरो नोंगौ दिनैसिमबो आंनाव माने फन हराखै रावबो जे नों भिडिअ बानायनाया जों मुलि लायदोंमोन नाथाय हामाखिसै होननानै आंनाव रावबो जोंनि फन हराखै आरो बिथांमोना हरदोंसो जे बेरामा मोजां जाबाय बेरामा हामबाय होननानैसो आंखौ बिथांमोना साबायखर जासिहरदों दा गतिके नोंथांमोना बाहाय खुनु धोरोमनि खोथा साननो नाङा जायखि धोरोमनि मानसिया फैनो हायो नङा होमबा जुदि नोंहा बेराम जादोंबा आरो जुदि नोंनि बेरामखौ नों सोखानो लुगैदोंब्ला नोंथांमोना कल खालामनानैहाय
नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय उथ्रिसार शिव मन्दिरावहाय अक्सिगुरि गामियावहाय फैनानै फाहामथाय लाफैबानो जाबाय आरोखि। दाब जायगानिफ्राय जे बबेनिफ्राय फैदों होननानै आरो माखासे सोंथिया सोंबावगोन आरो मिन्थिनो लुबैबावगोन आइ आफा रायजो राजाफ्रा जोंनाव दा ओनसोलनिफ्राय लानानै आं बुंहरो जे जोंनाव दा क'क्राझार बङाइगावनियाथ' बे जायगानिखासो आरो नोरै गसाइगाव आरो ओरै कुसुगाव सेरफांगुरि दतमा बिसोरथ' फैखाजोबखायो आरो ओरै वेस्ट बेंगलनि फैयो आरो दा मा बुंबावनो जोङो दस्रा धर्मनिखौ खोन्थाहरबाथ' बिसोर एसे उसुबिदा मोनगोन जों सब जातिखौनोथ' नायनाय जायो दा बिनि गेजेराव जोङो बाक्सानिफ्राय लानानै तामुलपुर आरो गरायसर आरो नैबे जोङो गोबां उदालगुरि आरो तेजपुर कार्बि आंलं दिखियाजुलि धेमाजि गलाघाट आरो धुबुरी गवालपारा बेफोरनिफ्राय जों गासैबो मावनाय जाजोबो दुरनायनिफ्राय शिलंनिफ्राय फैबाय जोंनाव ओमफ्राय टावांनिफ्रायबो फैबाय टावांनिफ्रायबो जोंनाव फैबाय बिदिनो जोंनाव जानायखौ लांफैबाय आरो मुलिफोर लांफैबाय बेमार जानायखौ फोसाबफैजाबाय बिराद गिदिर बेमारखौ फोसाबफैजाबाय आरो जेन'बा जोंनाव दा जेमान नोंनाव डक्टरनि बेमार जादोंबा डक्टरनि बेमारनि थाखाय जों इसोरनाव सोंनाय मुलिखौ जों हरनाय जायो आरो जुदि बेनाव गाज्रि बार नांदोंबा गाज्रि नोजोर नांदोंबा गाज्रि ग्रह नांदोंबा जों बेखौ ताबिसाव हरनाय जायो ताबिसाबो आंनि ताबिसा खामानि होयै नङा आं 1 घन्टा 2 घन्टायावनो आं प्रमाण होनो हानाय आंहा गोहो सक्ति दं आरो आं दाख्लैसो बिराद गिदिर जोंनि खौथि 33 कौटि देबि देबथानि आं फुजाखौबो खुंफुंबाय बे मोजां मोनो फैनायाथ' दाबो फैबाय थाखायो थेवब्लाबो खना गफानि जाय गोदोसोनानै थानाय बेफोरो जे बेमाराव गोदोना दङब्ला बेखौ आं फैजानो लुबैयो आरो मोजांनि थाखाय जाहाथे आन्दायनानै दाथाथों नङा होमबा उथ्रिसार बे आक्सिगुरि मन्दिरनि आक्सिगुरि उथ्रिसार शिव मन्दिराव आं दा मुलि हरग्रा थायो बे बाबानियाव दा बाबाया आंखौ माखासे गाव जा देहेनाव मोन्दों आरो आइ आफाया जा खोन्थालाङो बे मुलिफोरखौ आङो खांनानै कालेक्सन खालामनानै माखासे बाजारनिफ्राय माखासे बिदिनो हाग्रा बुग्रा बिफां लाइफांनिफ्राय कालेक्सन खालामनानै आं देयो आरो दा मुलिखौ आंनो हरो नंगौ हामगासिनो माखासे मानसिफ्रा आरो जाय सानै साथामसो रानिंआव जागासिनो आरो मुलिफोरखौ सानै साथामसोआ जाय एसे आन्दाज मोनहांदों आरो जाय आन्दाज मोनहांदों होनो बिसोरो माने जोंनि थिननाय बायदि रुल्सफोरखौ फल' खालामाखै आरो जाय माखासे खाजा गारनो थिननायखौ गाराखै बिनि सायाव सानैसोआ एसे नांथानानै थायो आरो जाय जागासिनो बिसोरो आराम जागासिनो माखासेया हामथारबाय आरो माखासेया रानिंआव सोलिगासिनो जानाया जेरै टिउमार केन्सार स्टन किडनी स्टन गल ब्लाडार स्टन ओमफ्राय बिदिनो ब्रेस्ट केन्सार ओमफ्राय मा होनो अनेक बेमार फाहामनो मोनबाय माने गोसोआव थाजोबा केमेरायाव बुंनाय नालाय गासिखौबो स्पस्ट बुंजोबनो हाया माने एसे थाद' थुद' जायो बेखिनिखौ आं दा फाहामनो मोनगासिनो आरो साइनिस टनसिल सुगार प्रेसार हाइ प्रेसार बेफोरखौ दा आं फाहामनो मोनगासिनो आरो रिजाल्टखौबो मोजां मोनगासिनो फाहामनो मोननानै आंबो इन्ट्रेस्ट मोनगासिनो आरो माने जाय जायो बिसोरो आराम जाहैयो नालाय आराम मोननायखौ आंबो खोनानानै एसे गोसोआव इन्ट्रेस्ट मोननाय मोनो रंजाखांनाय मोनो आरो बाबानि जोंनिनो उथ्रिसार मन्दिरनि बाबानि मन्दिराव थानो मोननानै आं बिसोरखौ दा फाहामथाय होनो मोननानै माने नुनायाव आंखौ बैसोआव उन्दै नुनो हागौ होमबाबो आं गोसो जानानै खांनानै मुलिफोरखौ हरा आरो बाबायासो आंनो खोन्थायो आरो बाबाया जा देहेनाव मोनो बे मुलिखौ बाबाया आंखौ खांनो होयो आं कालेक्सन खालामनानै मुलिफोरखौ देनानै हरो आरो आंनि बुंनांगौआ बेखिनि नोंथांमोना खोनाबाय दिनै बैराथि आरो दौरि फुजारि बिथांमोना दिनै क्लियार खोथाखौ होनखाबाय आरो नोंगौ दिनैसिमबो आंनाव माने फन हराखै रावबो जे नों भिडिअ बानायनाया जों मुलि लायदोंमोन नाथाय हामाखसै होननानै आंनाव रावबो जोंनि फन हराखै आरो बिथांमोना हरदोंसो जे बेरामा मोजां जाबाय बेरामा हामबाय होननानैसो आंखौ बिथांमोना साबायखर जासिहरदों दा गतिके नोंथांमोना बाहाय खुनु धोरोमनि खोथा साननो नाङा जायखि धोरोमनि मानसिया फैनो हायो नङा होमबा जुदि नोंहा बेराम जादोंबा आरो जुदि नोंनि बेरामखौ नों सोखानो लुगैदोंब्ला नोंथांमोना कल खालामनानैहाय नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय उथ्रिसार शिव मन्दिरावहाय अक्सिगुरि गामियावहाय फैनानै फाहामथाय लाफैबानो जाबाय आरोखि